सोंखारि जादों 9 तारिख जाबाय नामा दा बे गोदान बोसोरखौ आङो बरायबाय ओमफ्राय बे गोदान बोसोराव बयनिबो जिउनि थाखाय आं मोजां हामलायनायखौ बयनिबो जासिहरबाय बयहाबो बे गोदान बोसोराव थांनाय दाख्लै बिदाय जालांनाय मायथाइयाव बोसोराव जेखि जालांदोंला नैबे गोदान बोसोराव बयनिबो जिउआव बयनिबो न'खराव इसोरा बोर हरथों बेखौनो हास्थायबाय खिन्थु बोरैबा एक्सिडेन्टेलि नोंथांमोनखौ आं नुफैबाय बा नोंथांमोनहा आंखौ नुबाय खारन आंबो फैनायनि जेबो थांखि गैयामोन जोंहा नैबे डक्टर गोमोथाव बसुमतारी फुटबल खेला नायनि होननानै लेंबोबाय सानावनो जोबगोन सानावनो न'आव फैफिननो मोनगोन होननानै लेंबोनानै फैफाफ्लांबाय गरमजों बिराद खेला मोजां मोनोमोन नालाय दा सफैनानै मिथिबाय भलिबल खेलासो बुलुर खेलासो आरोखि दा अरजाला दा बावनो आरो नोंथांमोननि मानसिफ्रा लोगो मोननानै आंखौ मेथाइ खननो खावलायबायसो उफाय गैया जाबाय जेबो साखाफारा गैयाबाबो खनला लांसै आरोखि आंनो उदां मुलुगा माने गोदै खननो हानाय जानाय नंला मोजां खननो हानाय नंला खारन दा गोदै नंला आङो सोबखोन्दा खुसेर बादि जाबाय रायजोफोर जेबो गोदै गैला आङो खारन आंना बैसोआ गैला माने जोबखोमालांबाय सिरि सिरि बैसोआ खरफुट बादि जानला लांजोब्बाय फात्ता मोनस्लाबायखि आरोखि थेवबो आंनि मोनसे आखलखौ मेथाइजों खिथानोसै हिन्जाव गोसथोनायखौ एकदम गारनो हाया आरोखि आं बेखौनो माबानोसै आङो बेखौनो माबानानै आरिनानै माबालांसै आरोखि खुनु बन्द' गैया आंना हिन्जाव गोसथोनाया बेखौनो माबानोसै आं खेबथादे जोङो रिहार्सालबो गैलायलाया साखाफारा बिदि मेथाइ खननोबो फैयाखैमोन नालाय गोरोन्थिफोरनि थाखाय खेमा दिखांनाय जाबाय बिदि मोजां खननो हानाय नंला फंबायमोनहाबो आंजों खुनु दिन दामफाफेरदों बेनि गेजेरजों थियारि जाथों आरोखि माने मोनसे मेथाइआ गोथाव जानांगौब्ला दामग्रा देग्रा गोबां किबर्ड नांगौ जायो माबा बेस गिटार नांगौ जायो पकेट नांगौ माबा माबि नांगौ जायो नालाय दा बे जिनिसा गैया थारमाने जोङो गय जायोब्ला गया माजों गोथाव जायो फाथै सुनै जरा माबा माबि होयोब्लासो गोथाव जायो दा बे रोखोम जानाय नंला आरोखि शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया रायजोफोरनो गुनांगौ एसे बुंहरदो आरोखि आंना माने बेबायदि बन्द गैया नालाय गोसो थोलायनाया बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि सोरबा गोदो बे आल्फानि सोरबा बिएलसिनि सोरबा एनडिपिनि बन्द'फोर फोसावब्ला गिनानै मानसिफ्रा बन्द' खालामलाजोबोमोन खामानि दामानि नाथाय आं बन्द' खालामामोन मानोना आंना गोसो थोलायनायसो नालाय खामानिया बन्द' जायामोन आरोखि बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि दा दामदो दे शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया
Jangan